rai bocas. नोंथांमोनखौ आरो आंनि गासैबो साबस्क्राइबार आरो लोगो भिउवार्स नोंथांमोनखौ मानोना आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दोंसे मेथाइ खननानै दिन्थिलांनो सानदों नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिब्ला मेथाइखौ खनलांनोसै मेथाइया जाहैबाय गोदो गोदायनि माने सोलिबोबाय थानाय समनि आरोना लकाय गित ना मा होनो बर'आव दा खननो सानदां दायो होनबा खननोसै Hey y'all, come look at this. Kak. হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই আপোনাক নিমকি গুণ্ডা বুলি ক'লে কি নিমকি নেকি বুলি আপুনি ভিতৰত বিয়া বাহিৰৰ ৰাজ্যৰ লগত থাকে ভিতৰত এইবিলাক এইটো হেমন্তহে নিমকি গুণ্ডা মই নহয়